रब्रा नों बुंथ'ना माबा देरबाय थायो उन्दैफोरखौ अननाय होनानै आरो गेदेरफोरखौ मान होनानै देग्लायनि गोदान बोसोरजों लोगोसे गासै नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय ओमफ्राय आं दायो मा होनो बिग्राय फंबाय लाहानाव दंफैयो आलासि जानो ओमफ्राय बेजों लोगोसे आं दैमुखौ माने दैमु फंबायनि हाबायाव आं थांनो मोनासै नालाय बिराद माने गोसोआ हामा नांदों बाट मा खालामनो बिनि थाखायनो आं दैमु फंबायखौ हामफे होननानै बुङोब्लाथ' दा माने बहुत फेमास जानानै दंगासिनो ओमफ्राय बेजों लोगोसे हामफे आगैखौबो आरो दैमु फंबायखौबो आं नैबे बिग्राय मोनहानि न'आवहाय जमायै दा लोगो हमफैदों ओमफ्राय दा बिदिनो गोदान बोसोरनि थाखाय फंबायखौबो लोगो मोननानै माने गोसोआ मोजां नांदों आरो बिग्राय फंबायखौथ' आं सिगाङावनो सिनायखायो बाट मा होनो बिसानि न'खौ फैबाय थायो आरो बिसानि न'आव होनबाबो बिसानि फिसाला होननानै मिथियामोन आरो बेखौथ' बे दङलै दोनैसो आङो माने एकदम मोजां मिथिबाय दायो मा होनगोन ओमफ्राय आङो मा होनो दा दसे जाबाय आरो ना लोगोफोर गरमनाय मोनदों कारन मा होनो फेनबो होआखै जोंनानै नोंसोरलाय माबि दे जागोन ओमफ्राय आङो मा साहा लोंनायजों हमनानै नै आब'आ सामसजों साहा लोंनो नागिरदों आरोना बे बेखौथ' बे दङलै सामसजों जानायनि हुदा गैया नालाय बेखौनोथ' ओमफ्राय मा होनो जोंनिया बिदिनो उन्दैफ्रा मा होनो गेदेरफोरखौ मान होयो गेदेरफ्रा माने उन्दैनो अननाय होयो आरो बोर होयो बेबायदिनो आंखौहाय सनमान लाबाय आरो जोंहा फंबाय दैमुआ बे दैमुनो मा होनो बैसागुनि नामै ओमफ्राय गामिखानिसो फंबायनो आरो बेनिफ्राय बेगावहाय ओमफ्राय आंनि फिसा गाननायसै आरो ना फंबायनो आं गालुनाय ग्रुपसो जादों बारा गोदोरबा मोजां नङा ग्रुपसो जादों आब'नि अननायाव आंसो जेबो होनाय जायासै आरो ना अननाय बादि ना मा गोदोर दङ ओमफ्राय बैसागुनि बेखौ गाननानै मोसाबायसो आब'नि आरो खनसेबाव फैदो हामफैनोबो माने फिसा बहाय ओमफ्राय नैबे फंबायनोबो मा होनो गोदोरथ' नंला नालाय फिसानो ओरैनो जेबो नङा जेबो नङा आंनि अननायनिफ्राय होबाय आरो आब'जों माने गोबां डिटेल्सनि माने मेडिसिननि डिटेल्स भिडिअ लाबोयो आं नायजेनबाय आरो ना बिराद मोजां मोजां भिडिअ बानायो बेबायदि बर'नि गेजेराव माने गैया बेलेग कन्टेन्ट नांगौ दायो जों होनबा बिथाङा फेमिलि ब्लग बा डेलि ब्लग लाबोफायो सोरबा डिएन ब्लगफोरा मा लाबोयो जेरै राइडिं वगैरानि ब्लग लाबोयो मट' ब्लग ओमफ्राय आंनिया माने मिक्स आरो ना बिथांनिया आब'निया माने मेडिसिननि बागै आरो जोंनि बर' चेनेल बिदि गैया नोंथांमोना बेखौ सापर्ट खालामनांगौ बारा भिउस गैया आरो ना जेसेबां जानांगौ बिथाङा गोबां माने मेडिकेलावनो खामानि मावनानै मेडिसिननि सायाव खालामबाय थायो आरो ना आब'आबो नोंथांमोननि अननाय मोनबा निस्सय आब'आबो गोजौ लेभेलाव थांनो हायो जोंनि बेफोरबायदि मेडिकेलनि किसुमान माबा खिथानाय बेफोरबायदि जों नुनो मोनाखै आरो ना दा नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आब'खौबो ओमफ्राय बेनोसै आरो ना गोदान बोसोरनि बयनिसिमबो जोंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय फिन लोगोफ्रा आब'खौबो सापर्ट खालामदो जोंखौ जेरै सापर्ट खालामबोदों बेनिफ्राय गोदान बोसोर मा गोदान बोसोरनि आरो फिन खनसे आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासै नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय आरो आंनि फंबाय दैमु आरो हामफे आगै आरो नैबे फंबाय बिग्राय गासैनिसिमबो आंनि अननायखौ फिन खनसे बावहरनाय थाबाय आरो नोंथांनिसिमबो थेंक इउ लाभ इउ बयबो मोजाङै मोजां दावगालांबाय थानो हायो साननाय हनायफ्रा बे बोसोराव गोदान बोसोर रंजालि बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै बयबो मोजाङै मोजां जि खामानिखौनो मावा मानो साक्सेस जालाङो बेनि थाखाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरबाय आरो नोंथांमोनाबो जोंखौ आशीर्बाद होयो बिदिनो अनसायलांबाय थायो जोंनि भिडिअसखौ नायनानै शेयार खालामनानै आरो जायफोरखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों लिरनानै फोरमायहरो जोंबो माने
जायिफोरखौ मोजाङै सुद्रायलांनो हायो लाभ इउ अल गाइस आब'नि चेनेलाव आं माखौ मिनिनो खादों मिथिबायना डाइरेक्ट आर'नाइ लाफैनायखौ थाफै आंखायाबो थाफैनो बहाय बेयाव गेजेराव थादे जासिगोन दा जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है दे जाबाय थ' लोगोफोर फाइनालि जों दायो आयुष्माननि न'आव दंफैयो आरोना ओमफ्राय आब' जानमुनिया ओमफ्राय आंनि थाखाय माने गोदान बोसोरनि नामै फंबायनि नामै माने आंनो आर'नाइ गस्ला गिफ्ट होदों आरोना ओमफ्राय आर'नाइ गस्लाजों लोगोसे नै आर'नाइनोबो ब्लाउस होदों आब'आ औ ओमफ्राय नै आयुष्नोबो होदों बिथियायनो आब' लाभलि दङलै नामा बिराद मोजांखा मानसि ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर नोंथांमोना बिदिनो जोंखौ अनसायलांबाय था जोंनि भिडिअखौ ओमफ्राय आब'खौबो सापर्ट खालाम जाहाथे नोंथांमोननि थाखाय जोङो मोजांनिफ्राय मोजांसिन बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोना जायफोरखौ कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय ओमफ्राय गोदान बोसोरनि थाखाय बयनिसिमबो अननाय आरो गोजोननायखौ फिन जासिहरनाय थाबावबाय आरोना मा होननाया बावबायसो बावबायनो दायो माबा मोनसे आं मा होनो माबा इउटुबाव होनदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ आं गोसोखांदोंमोन खिन्थु दा बावगारना थाबाय उनावहाय माब्लाबा गोसोखांब्ला आङो भिडिअनि गेजेरजों बुंना होगोन आरो ओमफ्राय हाम्फे होनोब्लाथ' दायो बिराद फेमास जागासिनो फेमास ओरैबायदि बुंनो नाङा आरो ओमफ्राय जेरैबायदि फेमास जादों आरो जेरैबायदि फेमास जादों आरो बिनिफ्राय माने बांसिन फेमास खालामलांनो थाखाय नोंथांमोनखौ गासैखौबो नैबे कापल्स दा बड' माने इउटुबखौ सापर्ट खालामनो थाखाय आंनिफ्राय माने बुंहरनाय थाबाय आरो गासैखौबो दा नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय जायफोरा जोंखौ सापर्ट खालामगासिनो दङ निस्सय नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आरो रंजालि बैसागोनि गोदान बोसोरनि बयनिसिमबो बेखौनो बुंहरनाय थाबाय आरोना लाभ इउ अल